दिनै जों उदालगुरि जिल्लानिफ्राय बावैसो फोसावजानाय APSc आनजादाव उथ्रिनानै साफा अफिसार हिसाबै जायफ्रा नियुक्त लानो थांगासिनो बिथांमोनखौ बरायनाय जादोंमोन। जोंहा दिनै एबार गासै 6 उदालगुरि जिल्लानिफ्राय सेलेक्टेड जादों। बे जोंनि थाखाय जोबोद रंजाथाव बाथ्रा, मानोना कुनु बोसोरै उदालगुरिनिफ्राय बेबायदि 6 बेबायदि अफिसार सेलेक्टेड जायाखै। मालाबा बोसोरसे 5-6 बोसोर गाहामनि उनाव सासे बिदि जायोमोन। एबार खिन्थु 6 जन एकेलगे मोनदों। दिनै जों 7 जनखौ बरायदों। अबस्से बिनि सासेया थांनाय बोसोरावनो आसाम प्लेनिं सार्भिसाव सेलेक्ट जाखानाय, बेखौबो APScनो कन्टेक्ट खालामो। इतिमধ্যে बिथाङा साख्रि मोनखानाय, खिन्थु थांनाय बाराव जों बेबायदि राजौआवहाय फरायनाय खाबु मोननायखाय एबार बरायबाय। जों बेबायदि हाबाफारि लानायनि थांखियानो जाबाय जे उन जोलैखौ जों जाहाथे थुलुंगा होनो हायो। खारन बिथांमोनखौ बरायनाय नुयोब्ला बिथांमोनखौ जों बिदि पाब्लिसिटि खालामना होयोबा जोंनियाव जे 6 जन माने सेलेक्ट जादों, अब्ला हयथ' उन जोलैफ्राबो फैगौ बे स्टुडेन्ट फरायबाय थानायफ्राव साहस मोनगोन, बोलो मोनगोन, आरो बिथांमोनाबो अन्तत परिखा थाखाय प्रस्टुत खालामनो थाखाय खाबु मोनगोन। जों बेखौ BTR सरकारा सुपार 50 बेबायदि मोनसे स्किम लानायनि गेजेरजों जोंनि ओनसोलाव APSc UPSc परिखानि थाखाय कचिं होनायजों लोगोसे डक्टर आरो इन्जिनियारिं, मेडिकेल आरो इन्जिनियारिंनि थाखायबो कचिं होनाय बेबस्थाखौ खालामदों। बावैसो जों 50 सुपार 50 स्किमनि आन्दाराव कचिं लाखियो दिल्ली दोनदों, आरो बिथांमोननि गुथि खरसखौनो जोंनि BTR सरकार बहन खालामदों। आरो बेबायदिनो जों फैगौ समफ्रावबो बे बेबस्थाखौ लाखिबाय थागोन। आरो बेनि गेजेरजों अन्तत BTR ओनसोलनिफ्राय जों जेसेबां हायो डक्टर, इन्जिनियार, बेनिफ्राय एडमिनिस्ट्रेटिभ अफिसार बिदि दिहुननो नाजागोन। आरो बेखिनिखौ खालामबा अन्तत जों एडमिनिस्ट्रेटिभ अफिसार, जोंहा दा जिखिनि स्टाफ खम जायो BTC अफिस सालायनो थाखाय, बेखिनिखौ जों सुफुंनानैबो BTCनि बाहेरा जोंनि ओनसोलनि अफिसारफोर जों दैथायहरनो हागोन। आरो बेखौनो थांखि लानानै जों बे खामानिखौ मावदों। आसा खालामदों जों निस्सय साक्सेस जागोन। आरो साक्सेस जानायनि गेजेरजों जोंनि ओनसोलनि सुबुं गोहोखौ, सुबुं सम्पदखौ जों फेहेरनो हागोन, जौगाखांहोनो हागोन। आरो बिनि गेजेरजों जोंनि आंखालफोरखौ सुफुंनायजों लोगोसे जोंनि समाजनि जेंनाफोरखौ बोस्रांनो हागोन। बेखौ थांनाय बोसोरनिफ्रायनो बेखौ BJP जि समनिफ्राय सरकार दादों आसामाव, बे समनिफ्रायनो करापसनखौ बेखौ UPSc परिखा होनायनि बिथिङाव जि करापसन सोलिबाय थादों, रां लानाय साखरि होनाय सोलिबाय थादों, बेखौ टटेलि बन्द खालामदों। आरो APScनि जाय चेयारमेन, लास्ट चेयारमेन हिसाबै जेल थानो गोनां, बेबायदि हिसाबै एबार लाना बेनि सिगांनि बेटसआवबो जोंनि APSc पास जानायफोर रावबो फैसा होनाङाखै, एबारबो होनाङाखै। आरो बेनो जोंनि गथ'फोरखौ साहस होदों। मानोना सिगाङाव गोबाङानो ब्रिलियेन्टफोरबो मेरिट दंमोनब्लाबो परिखा होनो साहस खालामनो थाखा फैसा गैया होननानै। खारन परिखा होखानाय पास जाखानायनोबो नों 40 लाख 50 लाख गाहाम जुदि थाखा होनांगौबा जोंनि रावबो गार्जेना बेसेबांखिनि होनो हाया। बेनिखायनो रावबो साहस खालामामोन। खिन्थु दा थाखा फैसा होनाङैखाय जास्ट मेरिटनि सायाव बेस खालामनानै साख्रि मोननाय बेबस्था जानायखाय दा रावबो फावसायनो थालिया। अन्तत जायफ्रा मेरिट बिथांमोना गासैबो गोसो खुसियैनो बे APSc परिखा बा UPSc परिखाखौ होनो साहस खालामबाय। आरो बिथांमोना होनानै पास खालामगासिनो दं। एबारनि बेटसआव रावबो बिदि फैसा होनो गोनां जायाखै। आरो बिथांमोना 1 फैसाबो खरस खालामालासिनो गावनि मेरिटनि सायाव बेस खालामनानै सेलेक्ट जादों। आरो बे जोबोद मोजां जादों। आं मोजां मोनदों, गोसोखौ मोजां मोनदों। माबायदि नाजादोंमोन, माबायदि स्टाडि नाजानाया आं हार्ड वार्क खालामदोंमोन बिरादनो। आं इसेबां टाइमबो मोना, ओरैनो साख्रि मावबाय थाखादों माने इण्डियान अइलआवहाय। होमबाबो जिखिनि टाइम मोनो आं माने नाजादोंमोन, माने नाजाबाय थादों। आरो नाजानायखौ माने आं गाराखैमोन। बेनिफ्राय ससियेल मिडियाखौ आं फुरा बाद होदोंमोन, ससियेल मिडिया, फेसबुक, वाट्सएप बेफोरखौ। बेनिफ्राय माने जि टाइम मोनो नाजाबाय थादों। नाजानायनिफ्राय दिनै साक्सेसफुल जानो हादों। आरो सोरनि थुलुंगा मोननानै थुलुंगा मोननाया एक्सुवेलि आंनि बिमा बिफाखौनो माने इन्सपिरेसन होननानै लायो आरो। जेनेबा आंनि बिमा बिफाया बिराद खस्थ' खालामो, खस्थ' खालामनानै आंखौ फोरोंबाय। ओमफ्राय आं माने मोनसे बोलो मोनो गोसोआवहाय, जेनेबा समाजनि थाखाय मावनो होननानै मोनसे बोलो मोनो आरो। ओमफ्राय आं ओंखायनो फरायनो माबादों आरो प्रिपेयार खालामदों APScखौ। फैबाय थानाय समाव जिहेतु इउथफोर फैगासिनो, दा बिथांमोनखौ नोंथांनिफ्राय मा मेसेज? आंनि मेसेजआ बेनो, नाजाबाय था, नाजाबानो हार्ड वार्क खालामबानो माने जिउआवहाय जिउनि सिमांखौ मोनो आरो। हार्ड वार्क खालामनांगौ,
ओमफ्राय नाजानायखौ गारनाङा अलवेज किप ट्राइं। नोंथांनि जाफुंसारनाय बिमा बिफाजों लोगोसे सोरबा बायदि मदद होनायावहाय आंनि सासे लोगो दंमोन उत्पल बर' होननाय बे लोगोआ दिल्लीयाव थायोमोन बेबो UPSCनि थाखायनो नाजादोंमोन APSC UPSC बेनिफ्राय लोगोआ पास खालामनो हायाखै बेबाराव खिन्थु बे लोगोआ आंखौ माने गाव माने जि माने सोलोङो लोगोआ आंनो खोन्थाहरबाय थायोमोन बेबायदि फरायबाय आं माने गाइडेन्स होयोमोन लोगोआ दिल्लीनिफ्राय ओमफ्राय आं बे लोगोखौ थेंक इउ होननांगोन आरो आंनि उदालगुरिनि लोगोफोर दङ स्कुलनि मोजां बिसोर माने अलवेज आंखौ सापर्ट होयोमोन आरो जेनेबा आं माने मालाबाफोर एसे डाउन जाबाबो जेनेबा हागोन माने आंखौ बिसोरो माने मटिभेट खालामबाय थायोमोन आरो जेनेबा हागोन होननानै ओमफ्राय बिसोरनि आंनि लोगोफोर स्पेसियेलि लोगोफोर दङ आं उत्पल बर'खौ होनखाबाय ओमफ्राय बेयाव डक्टर निजोम दैमारि दं बे उदालगुरि सिभिल हस्पिटालाव मावो बेबो आंनि बिराद क्लस लोगो अलवेज आंखौ इन्सपायार खालामबाय थायो बेनिफ्राय आंनि हजों आं जेराव थायो बेवहायबो आंनि फंबायफोर दङ माने उन्दै बिसोरबो माने फरायबाय थायो लेखा बिजनिनि बुरजन बसुमतारी राजु बसुमतारी ओमफ्राय हादोरसा बसुमतारी अरुण नार्जारी बिरसन नार्जारी बिसोर माने मोनसे माबा दंमोन आरो जेनेबा मोनसे ग्रुप फरायनायनि ग्रुप माने जों सामफ्रामबो फरायनायनि खोथा रायलायो आरो माने ओमफ्राय बिसोरबो नाजाबाय थादों एबाराव मोनाखै नेक्स्टआव मोनगोन बिसोरो माने नाजाबाय थायोमोन आरो जों बिदिनो ज'नो जमा जमानो